लोगोफोर आं मोनसे ट्रिक देखायनि माने जेब्ला जों माबायाव गोदो गोदाय हाजो अरनबारि हाग्राबारियाव थायोमोन सैनासि सादुफोरा ध्यान खालामोमोन आरोखि ना। बे ध्यान खालामनायाव ओरैबायदि जेबो जिब जुनार अरनो हाया, थाम्फै थाम्फै एम्फौ एनला अरनो हाया, लेवार थेवार बानो हाया आरोखि ना। बेनि ध्यान थानायनि नै नोंथांमोन लेवारा बाया दे आं देखायनि नै बेखौ ओरै लादो, मोनसेबानो जायो, आखाइ मोनसेबाबो आखाइ मोननैबाबो बानायनो हायो। आसि फिसानियाव ओरै थुदो, नै लेवारा बागोन नामा नायदो एबार। आं बानायबाय दे दहाय, नै गाबायसो डाइरेक्ट हारसिंनो। आं देखायनो ओरै थनथ्र'खायो आरोखि ना, लेवारानो थनथ्र'खायोसो लोगोफोर। बोरो नोंथांनो लेवारखौ नुयो नै आं आसिखौ लागासिनो। दहाय आफा बोराइ बाथौनि दहाय दद्र' साला बानो होना खारबोलायदोंमोन इयो दुगामाराया। ओइ दुगामारा, आइ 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 मारै मानखोखो? अब्लाबो नै हारसिं गाबाय। नुबाय लोगोफोर, नै आरो बियो आं ओरै थुबाथाय थनथ्र'सिगोनसो दे। दहाय खारबायसो नै, दहाय आफा बोराइ बाथौनि दहाय आफा बोराइ बाथौनि दहाय दहाय, नै गाबाय। दहाय सैमाफ्राबो अरनो हाया दे, मोसा लख्राफ्राबो अरनो हाया लोगोफोर। नै दहाय आफा बोराइ बाथौनि दहाय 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 आफा बोराइ बाथौनि नै दहाय दहाय, गाना गाला बिलाय, दहाय आफा बोराइ बाथौनि दहाय। ओइ देखौ नुबाय लोगोफोर, खारबायसो नै खारबायसो, गिना खारबायसो। दुगा बानो होनलायनाय फैदोंमोन इयो, नै खारबाय। माने सैमाफ्राबो, सैमा जा जिब जुनार जा, नोंथांमोना ओरैल' बानाय, सैमा हाजार सोंख्राव आरोखि बे सैमाया अरनो नागिरदोंबाबो बिदि बानायना थां, बैयावबो अरा आरोखि ना नोंथांमोन। सैमाफ्राबो जिब जुनाराबो अरा आरोना। बे जाहैबाय गोदो गोदाय जोंनि मानसिफ्रा, सादु सन्यासिफ्रा हाजो अरनबारि हाग्राबारियाव थांनानै तपस्या खालामहैयोमोन। दा बे तपस्या खालामनायाव आसिखौ बिदि लानानै तपस्या खालामोन आरोखि ना। बेखायनो जेबो जिब जुनारफ्राबो एम्फौ एनलाफ्रा बेफोरबो जेबो खालामनो हायामोन आरोखि ना नोंथांमोन। थ' नोंथांमोनाबो अबावबा लेवारफोर दङबा हाग्रा बारिफ्राव थाङोबा आखाइखौ बिदि लानानै थांबानो जाबाय, होमबाना लेवारफ्रा बानो हानाय नङा आरोना, सैमाफ्राबो अरनो हानाय नङा। थ' बेखिनियानोसै, थेंक इउ, गोजोनथोंसै। लाइक शेयार खालाम, कमेन्ट खालाम लोगोफोर। दे होमबा, बाय बाय।